चिरां जिल्लानि गुरुबासायाव थानाय सम्भाबती हेडवर्क्स मावख'खौ बोस्लायनायखौ लानानै सुबुं थान्दैफोरा रायजो राजाफोरजों सावरायलायदों। आसामनि गवर्नरनि मोनसे बिथोन बायदियै चिरां जिल्लानि गुरुबासायाव थानाय इरिगेसन महकुमा मावख' थामहिनबा सम्भाबती हेडवर्क्सनि मावख'खौ गुबुन जायगायाव बोस्लायनायनि बिथोन होनायखौ लानानै मैया गुरुबासायाव ओनसोलनि सांग्रां सुबुं MCLA जयन्त बसुमतारी, BTC इरिगेसन बिफाननि मावफुं सोद्रोमा दिगन्त बरुवा, MCLA माधव चन्द्र सेत्री लोगोसे बारग' MCLA लबेन बसुमतारी मोननि गेजेराव गोनांथार सावरायमेल खुंफुङो। बे मेलनि गेजेरजों इरिगेसन बिफाननि मावफुं सोद्रोमा दिगन्त बरुवाया रायजो राजाफोरनि हास्थायनाय बायदियैनो बे मावख'खौ बे जायगायावनो लाखिफिननो थाखाय रायजो सरकारजों सावरायलायगोन होननानै फोरमायो। তো ঠিক আছে, আমি আজি আহিলোঁ ইয়াত সম্পাবতী প্ৰজেক্ট ডিভিজনৰ সাব ডিভিজন যি স্থানান্তৰক লৈ ৰাইজে সভা পাতিলে। তো আমি ইৰিগেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টটোত অসম চৰকাৰৰ যি আৰ্হিত পুনৰ্গঠন কৰিলে সেইটো BTCটো আমি সেই হিচাপে কৰিলোঁ। কিন্তু ৰাইজৰ যিহেতু এটা দাবী, ইয়াতে সম্পাবতীৰ কাষতে আমাৰ এইটো গৰুবাচাত এটা বৃহৎ এৰিয়া আছে, আগতে ইয়াতে আমাৰ অফিচটো আছিলে, ৰাইজে এইটো বিচাৰিছে। ইয়াৰে সমষ্টি সন্মানীয় বিধায়ক জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াই বিচাৰিছে, MCLA মাধৱ চেত্ৰী ডাঙৰীয়াই। আৰু ৰাইজৰ মতামত লৈ আমি যিহেতু ইয়াতে আন্তঃগাঁথনিটো আছে, সেইকাৰণে আমি ইয়াতে ৰখাৰ কাৰণে এটা সিদ্ধান্ত ল'ম বুলি ভাবিছোঁ। যিহেতু আৰু নটিফিকেশ্যনটো ওলাই গ'ল, এইটো আমি অকণমান অসম চৰকাৰৰ লগত যোগাযোগ কৰি এইখিনি আমি ইয়াতে ৰখাৰ কাৰণে চেষ্টা কৰিম। ছাৰ, কিহৰ কাৰণে এনেকুৱা হৈছে? নাই, এইটো কিহৰ কাৰণে নহয়, গোটেই অসমতে আমাৰ ইৰিগেশ্যন ডিভিজনটোৰ আমি ৰিঅৰ্গেনাইজ কৰিছোঁ। অসম আমাৰ BTCৰ বাহিৰৰ এৰিয়াত সেনেকৈ হৈ গ'ল, কাৰ্বি আংলঙতো হৈ গ'ল, আমাৰ BTCটো হ'ল। BTCত হোৱাৰ কাৰণে তাৰমানে দুটা সমষ্টি মিলি এটা ডিভিজন হ'ব আৰু প্ৰত্যেক সমষ্টিতে এটা চাব ডিভিজন থাকিব। সেইকাৰণে এনেকুৱা হ'ল। কিন্তু সুন্দৰীত এনেকুৱা আন্তঃগাঁথনি নাই। আমি সেই কথাটো তেতিয়া আমি ভালকৈ অনুভৱ কৰা নাছিলোঁ, যিহেতু ইয়াতে আন্তঃগাঁথনি বা মাটি ইয়াতে এভেইলেবল আছে। সেইকাৰণে আমি এই অফিচটো ইয়াতে ৰখাৰ এটা ৰাইজে যিহেতু এটা প্ৰপ'জেল আগবঢ়াইছে, সন্মানীয় বিধায়কে আগবঢ়াইছে বা MCLA আগবঢ়াইছে, এইটো আমি পুনৰ বিবেচনা কৰিবৰ কাৰণে চেষ্টা কৰিম। ছাৰ, ইয়াতে অফিচটো চাবলৈ গ'লে মানে একদম আনইউজ হৈ আছিল। আনইউজটো এইটো আজিতো হোৱা নাই, মইতো 1 বছৰেই হ'ল, ইয়াৰ আগৰ পৰাই আনইউজ হৈ আছে। তো আমি আনইউজটো কিয় হৈ আছে এইটো অকণমান কাৰণটো আপোনালোকে হয়তো গম পাব, আপোনালোকে ইয়াৰ স্থানীয় বাসিন্দা হয় বা আপোনালোকে ইয়াৰে স্থানীয় সাংবাদিকতা হয়, আপোনালোকে গম পাব। কিন্তু মোতকৈ আপোনালোকে জানিব আনইউজটো কিয় হৈছে। মই অকণমান গম পালোঁ, ইয়াত আগৰ যি এটা পৰিৱেশ আছিল, সেই পৰিৱেশত ইয়াতে অফিচাৰসকলে হয়তো অফিচ কৰিবৰ কাৰণে সক্ষম হোৱা নাছিল বা জীৱনৰ নিৰাপত্তাৰ কিছুমান কথা থাকি আছিল হয়তো। মই সেইটো বিশেষ আৰু বহলাই নকওঁ, কিন্তু এতিয়াৰ পৰা ইউজ হ'ব, এইটো চিন্তা কৰিব নালাগে। সঁচাকৈ যদি শ্বিফ্ট হয় ছাৰ? নাই, শ্বিফ্টটো হৈছেই বোলে। তো আমি বিধায়ক মহোদয় আছে নহয়, বিধায়ক মহোদয় এই কথাটো আমাক যিহেতু ক'লে ইয়াতে থকাটো ভাল, আৰু বিধানসভা সমষ্টি হয় যে আমি অফিচ যিহেতু ভাগ কৰিছে, সেইকাৰণে বিধায়ক মহোদয় আছে যদি আৰু ইয়াতে নোহোৱাৰ কথা মানি ল'ব নোৱাৰে। হা পাব্লিক কিন্তু নাই, পাব্লিকক আমিতো মানাব লাগিব, বা পাব্লিকে যিটো বিচাৰিছে, ৰাইজে বিচৰাটোৱেতো আমি চৰকাৰে কৰিব লাগিব নে? ৰাইজ নাই, BTC আমাৰ BTR গভৰ্ণমেণ্টৰ পৰা আমাৰ যিহেতু আগতে 11টা ডিভিজন আছিলে, এতিয়া 9টা হ'ল। চাব ডিভিজন আছিলে 24টা, এতিয়া 14টা হ'ল। তো আমি সেনেকৈ পুনৰ্গঠন কৰিছোঁ। আৰু ইয়াত যিটো আগতে কিছুমান ইউজ আমাৰ কৰ্মচাৰী আছিলে, সেইবিলাক আমি বেলেগ ডিপাৰ্টমেণ্টত হয়তো নিব, অসম চৰকাৰে যেনেকৈ কৰিছে, BTC চৰকাৰে আমি সেনেকৈ কৰোঁ। আমাৰ চিফ ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা কৰিছোঁ আৰু পৰ্যায়ক্ৰমে এই কামখিনি কৰিম। আমি কামখিনি কৰোঁতে অকণমান টাইম লাগিব, যিহেতু আমাৰ 3 মাহ পিছত আমাৰ ইয়াত হ'ল। অসম চৰকাৰে 3 মাহ আগত কৰিলে, আমি 3 মাহ পাছত কৰিলোঁ এই কথাখিনি। সেইকাৰণে পৰ্যায়ক্ৰমে হৈ যাব, চিন্তা কৰিব নালাগে। जोंनि बे इरिगेसन साब डिभिसन अफिसनि जिथुनाखि आगुनि अफिस गरुबासा, बेवहाय दानि जिथु इरिगेसननि जिथु EM मा नाम? गौतम दास बिथाङा फैनानै जोंनि रायजो राजानि मोनसे बेवहाय खोथा दङमोन। खोथाया बेनोमोन जे बावैसो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे नटिफिकेसन जे मोननानै
गभर्नरनि एड्रेस माबायो आरोखि जे गथै आसामावनो माखासे इरिगेसननि माबाखौ फांसनिं माबाखौ जुरिसडिक्सनखौ जे चेन्ज खालामदों साब डिभिसन बबेखौबा डिभिसन दा बेबायदि जुरिसडिक्सन चेन्ज खालामनायनि बेलायाव जोंनि बे माबायावबो सिडली साब डिभिसन मुङै मोनसे इरिगेसन फांसनिं जितु जुरिसडिक्सन बेखौ जों खोनादों आरो गभर्नरनि जितु नटिफिकेसन ओंखारनाय बेवहाय मिथिनानै मोननानै जों बेवहाय रायजो राजाया एसे बेखौ जेब्लानाखि सुलु लायो सुलु लानानै मोनदों दि मा जे जुरिसडिक्सना बेवहाय जुदि चेन्ज जादोंब्लाबो माने मा होनो माखासेखौ माने हेडक्वार्टारखौ शिफ्टिं खालामदों माखासेखौ खालामाखै दा बे जोंनिया गुरुबासायाव अलरेडि माने अफिस मोनसे दंखायो अफिसा बेनोमोन चम्पावती जितु मेजर इरिगेसन प्रजेक्ट बियो 1981निफ्रायनो बुंनो थाङोब्ला 1980निफ्राय प्रेक्टिकेलि फांसनिंआ जादों बेवहाय दा बे नैबे जेरावहायनाखि दिनै फैदों बे सारा दा बेवहाय बेसेबांबा गोबावनिफ्राय अफिसखौ खालामनानै बे चम्पावती जितु इरिगेसननि हेडवर्क्स बेखौ मावफुंजोबनानै दा कमप्लिटआनो जाबाय दा केनेलनि माखासे एसे एनै दंबावो बेफोरबो जाहैगोन होननानै जोंहा मोनसे माबा दङ मिजिं दङ दा बे दाखालिनि नटिफिकेसन ओंखारनायनि बाथ्रा लानानै जों रायजो राजाफ्रा बेखौ एसे दुखु मोनदों दुखु एसेल' नङा जोबोरैनो दुखु मोनदों जे मानो गुरुबासानिफ्राय सुन्दरियाव माने शिफ्टिं खालामखो मा जाहोन बेनि फेक्टरा मा बेनि ग्राउन्डआ मा जों जे माबायाव साब डिभिसन लेभेलाव जुरिसडिक्सनखौ जों बेबायदिनो रिअर्गानाइज खालामनायाव जोंहा जेबो आपत्ति गैया नामाबो जियानो जा मानो दा खिन्थु जिहेतु जोंहा बेवहाय अफिस दंखायो आरो बे अफिसजोंनो गथै बेसेबांबा माने क्र'र्स एन्ड क्र'र्स प्रजेक्टनि खामानिखौ मावफुंजोबदोंमोन आरो दा माबाफोर मावबावनांगौ दंबावोब्ला बिनिफ्रायनो मावफुंगोन बे जोंनि मिजिं माने दङ जोङो बेनि कारनखौ माने जों मिथिया आरो मिथियैनि सिगां जों बेखौ जिहेतु ब्रा ब्रायैनो लांमारोब्ला जोंखौ मा धरननि दानि माबाया पलिसिया इरिगेसन बे अफिसफोरखौ जितु माबा खालामनाय रिअर्गानाइज खालामनाय बे पलिसिफोरखौ जों अबयसे मिथिया दा जों मिथियाब्लाबो दा जेब्लानाखि बे बाथ्राखौ जों खोनायो अब्ला जोंनि लकेल रिप्रेजेन्टेटिभ जे जोंहा माधब MCLA दङ बेनिफ्राय सिडली समस्तिनि MLA जयन्त बसुमतारी बिथांजों जों सासे सानै कनसास जायफोरनो खोनानाय दा बिथांजों करेसपन्डेन्स जों लादोंमोन लानायाव तत मुहूर्तै तत्कालैनो बिथांमोनाबो बेनि रिएक्सन खालामदों आरो लोगो लोगो बे बाथ्राखौ बिथांमोनाबो जोंनि आबेगखौ जोंनि सेन्टिमेन्टखौ मिथिनानै बिथांमोना मोनसे प्रसेस खालामदोंमोन दि मा गभर्नरनि एड्रेस जेब्ला दा बेखौ गभर्नमेन्ट लेभेलावसो बेखौ माबा खालामनांगौ होननानै इरिगेसन मन्त्रि अशोक सिंघाल बिथांनो मोनसे आपिल होदों आरोखि जे बे जिनिसखौ अर्थात बे अफिस शिफ्टिंखौ खालामनो नाङा गोदान अफिसाव थाङोब्ला माने नाम्बार अफ बा बेवहाय कस्ट एप्राइजेलनि खोथा दङ आरो जिहेतु गुरुबासाया माने अलरेडि एक्जिस्टिं माने एभेलेबल इनफ्रास्ट्राक्चार इन दि मिन टाइम माने दंखायो दा बेवहायनो माने माबानाया मोजां बे टाइपै बिथांमोना आपिल खालामदोंमोन आरोखि आपिल खालामनायाव अशोक सिंघाला माने पजिटिभ दे जागोन बियो ओरै होननानै बिथांमोननोबो खोथा होनायखौ जों जेब्लानाखि एसे एनै जोंनि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै सोंहरलायनाय जायो अब्ला बिथांमोना बे खोथाखौ जोंनि सिगाङाव मोनसे एसुरेन्स हरदों मा मडिफिकेसन प्रबेबलि जागोन आरोखि माने मा होनना बुङो रिभार्ट जाफिनगोन अफिसा खिन्थु एसे प्रसेस जासिगोन आरोखि दा बेखायनो जेब्ला ब्रायैनो जों सानदों मा बेखिनियावनो थासिगोन खारन जोंहा रायजोआ मोनसे आश्वस्त जाबाय एसियर्ड जाबाय आरोखि खिन्थु नुनो मोनबाय कयेकथा दिननि गेजेराव अफिसनिफ्राय माखासे अफिसारफ्रा नायलायफैगासिनो दं थांलाय फैगासिनो दं जोंहा बाहाय माखासे लकेलावनो बे सोरबा खालासि बे टाइपनि जोंहा कर्मचारिफ्रा सार ओरै सोरखौबा खिथादों सोरखौबा बुंहरदों आंनोबो खोनाबाय आंबो मिथिबाय दा बेवहाय जोङो अफिसफ्रा जे हान्थामेला खालामलागासिनो दङ जास्ट टु माने ट्रान्सफार जास्ट टु शिफ्ट फ्रम माने गुरुभाषा टु माने सुन्दारि आरो माबायावबो सुन्दारियावबो माबायदि दङ अफिसखौ नायलायनाय आरिनाय बे माबाफ्रा जोंनि स्टाफफ्रा बिनि बे फालासिफ्रा मिथिगौ खारन बिथांमोनाथ' बिसिनि कर्मचारि नालाय आरो अफिसारा लेंबाय थांफानांबाय बे मिथिनायखौ आं पार्टिकुलारलि आंल' नङा सोरबाबो मिथिदों आरोखि दा ओंखायनो बे जिनिसखौ जेनाखि जोङो जेला मिथियो अब्ला जों माबा मोनसे खालामनांसिगोन माबा मोनसे खालामनांसिगोन माने जों एसे जथुमलायनानै जों एसे बेखौ मोनसे डिसिसन मोनसे पाब्लिक एसे अपिनियन खालामनां बेखौ सरकारनि खोमायाव एसे गोरायैनो जों माबा खालामनांसिगोन बाथ्राखौ
दा बबे लजिकजों जाजानो लुगैदों नोंथांमोना दा जाजानो लुबैनाया बेखिनियानो जिहेथुनाखि बेवहाय अफिस खालामनायनि थाखाय गतै माबाया दङ ओंखायनो अफिसखौ जों बेहायनो जों लुबैयो ओमफ्राय सिडली साब डिभिसना एज ए नमेनक्लेचार नो मेटार जों बेवहाय जों इन्टारफेयार खालामा खिन्थु अफिसखौ माने बेयावनो खालामनांगौ आरो दिनैहाय EM सारा जोंजों इन्टारेक्सन खालामबाय पाब्लिकनि सिगाङाव खोथा बुंबाय लकेल MLA माबाया जयन्त बसुमतारी बिथाङाबो बुंबाय आरो बेवहाय सासे मा दङ नमिनेटेड MCLA बिथाङाबो जोंनिनो पजिटिभ आरो बिथाङा लकेलखा गतिके बिथांमोनाबो बेयाव जाजानाया बिथांमोननि मोनसे माबाखा मा होनो अपिनियनखा ओंखायनो बेयाव जानांगौ आरो बिदियैनो जोंखौ बिथांमोना एक्सुर खालामबाय आरो अफिसियेलि बेसेबां हायो आरो बबे लेभेलाव बिथाङा माबा खालामनांगौ माने जोंनि सिगाङाव खोथा होबाय ओंखायनो जों बिथां EM आरो फैफानाय जोंनि रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोनखौ जों पाब्लिक तरफनिफ्राय दिनैनि लेभेलसिमाव दहायनि लेभेलसिमाव जोङो माने धन्यबाद आरो साबायखर जासिबाय आरो आसा खालामो जोंनि बे पाब्लिकनि बे सेन्टिमेन्टआ बा पाब्लिकनो नांगौ होननानै जों जि मोनसे रेइज खालामदों बे बेहायनो बहाल थागोन। थेंक इउ। अके